Huh? Hi bro, MK official. Thank you. लागिनायनि थाखाय माने जोबोद गरम दिनै लाइभ फैब्रनो गोनां जाहैबाय आङो दं उफाय गैया अखा हादों बाट माने अखा हाबाबो माने दा अखा हाथ'वाखै होमबाबो सान्दुं गैयाबाबो ओरैबायदि गरम बोथोरा माने मा बुंगोन आरो खबरा मोजां ब्र MK official माने गोबाङानो गाज्रिबाबो मोजां होननानै खिन्थायो नालाय बे मोनसे स्टाइल आरो मानसिफोरनि बुंनाय राव माबा मोनसे प्रब्लेम दंबाबो मोजाङा गाज्रि होनना सोंबाथाय मोजांखौनो होनना बुंगोन नाथाय बिनावबा मा प्रब्लेम जादों बा मा जादों बेखौ मिन्थिया जायगा मोजां गाज्रि सोंहरदों नालाय मोजाङानो होननांसिगोन आरो उफाय गैया बयबो मोजांखौनो होनो सोरबा माबा मोनसे टेनसन दुखु बा माबा मोनसे जादोंब्लाबो खहा जादोंब्लाबो नोंथाङा सोंबा बिथाङा बुंगोन जे मोजाङैनो दं दे बेफोरबायदि मोनसे बे मोनसे स्टाइलसो जानानै थाबाय माने बयबाबो नोंबाबो बिदि बुंगोन स' जियानो जादोला आंना मोजाङैनो दङ बेनो आरो हेलौ आदा लाइफांनि बारा आरो जोबोद मोजां जोबोद समायना अक्सिजेन फ्रेश हेलौ दे मोजाङैनो थानांगौ मोजाङैनो जानांगौ MK official लाइफांनि बार ओंख्रिया दिनै मिरामिससोलै माबा बावलायलांबाय ओंख्रिखौ मा संदोंमोनथाय ओइ मा ओंख्रिमोनलाय जोंना दिनै अला फाथो खारै ओमफ्राय बानलु बाथोन मिरामिससो बिलिफां ब्र खबरा मोजां दै बिलिफां ब्र जोबोद मोजां खबरा मोजां आंनि खबरा मोजां नोंथांमोना माब्रै खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो सोलिनांसिगोन गाज्रिबाबो मोजांखौनो सानना लानांसिगोन उफाय गैया कारेन्ट गैया माने दा ओरैबायदि माने अखा एसे हाबाथाय जोंनिथिं कारेन्ट फैया बिराद कारेन्टनि प्रब्लेम आरो बोथोराबो जाबायदि गरम अखा गैयाबाबो सान्दुं गैयाबाबो बुंनांला आरो सम लानानै गोथाव जायो खिन्थु सामफ्रामबो मिरामिसबो जाबाय थानो हाया जिखुनु गोबावजों खनसे जादों आरो मोजाङानो मोनदों जानांगौ हिसाबाव मिरामिसखौनो जानांगौ मा मोनसेल' बिसिबां सोंनो हागोन मानो होनबा आंना अडियन्सआबो दा खमखा नालाय मालायफोरबायदि 1K 2K लाइभआव बिदि फैग्रा नङा आंना जास्ट माने 10 20 30 मिनिमाम 50सो फैयो आरो बेयाव नोंथाङा मा खोथा सोंनो गोसो नोंथाङा सोंनो हागोन आरो जास्ट माने नोंथांमोननि कुइसन्सखौसो आं वेट खालामनानै थायो नङाबा आं हारसिंनो माबोरै बखिलांबाय थानो नङा होमबा नोंथांमोननो मोनसे सोंनो गोनांखौ नोंथांमोना सोंनांगौ जुदि नोंथांनाव माबाफोर कुइसन्सफोर दङब्ला नोंथाङा सोंनो हागोन हानायमानिखौ आंनि रोंगौथिखौ बा आंनि बुंनो गोनांखौ आं बुंगोन आरो बेनो खोथाया अके मोजाङैनो थानांगौ दे इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै थालायोबा मोजां हाजासे आंनिफ्रायबो नोंथांमोननिसिम जेरै मोजाङै दं बिदिनो थालांबाय थागोन दिनैनिफ्राय साबसिन हामसिन गाबोननि दिना जागोन होननानै आंबो साननानै लायो लाइफांनि बारा गुगोल एडसेन्सनि बागै बिराद गुवार आङो सावरायनानै भिडिअ बानायबायथ' नोंथाङा भिजिट खालामाखै जानो हागौ सर्टकाटै नोंथाङा बुं मा प्रब्लेम जादों आरो गुगोल एडसेन्सनि बागै बांसिनानो आंना गुगोल एडसेन्सनि बागैसो भिडिअफ्रा दंजोबखायो नोंथाङा भिजिट खालामनानै नाय आरो सर्टकाटै नोंथाङा मा प्रब्लेम जादों बेखौ बुङोब्ला मोजां जायो माब्रै आं बुंगोन दे जेनेबा बे बुंबाबो फोजोबनो हाया माने गुगोल एडसेन्सनि बागै बुंबाबो फोजोबनो हाया ओरैबायदि माने प्रसेस थायो बिबागनि प्रब्लेम थायो मा प्रब्लेम जादों बेफोरखौ बुंहरो जेबो नङा आं हानायमानिखौ नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजायो सानफ्रोमबो बिलिफां ब्लग
बे भिउसनि प्रब्लेम, साबस्क्राइबारनि प्रब्लेम, वाच टाइमनि प्रब्लेम, बियो मोनसे इउटुबनि आलगरिथम। बेखौ जोङो मा बुंगोन दा, भिउस जाया माने जानो हागौ नोंथाङा माबा मोनसे मिस्टेक खालामदों, माबा मोनसे नोंथांनि जिथु चेनेलनि बिखय नोंथाङा जिथु खामानि मावदों, बे खामानि मावनायाव जाहाथे जानो हागौ नोंथाङा निउ बा अल्डआनो जानो हागौ, बाट बेयाव माखासे प्रसेस थायो। भिउस फैयैनि जाहोना बेनो जानो हागौ नोंथांनाव साबस्क्राइबारा खम, बा नोंथांनि भिडिअआ इउटुब रिकमेन्डेसनाव सौहैयाखै, बा नोंथाङा टेग, थाम्बनेल, डिसक्रिपसन्स बेफोरखौ नोंथाङा मोजाङै टाइटेलफोरखौ मोजाङै इउज खालामाखै। बेफोरनि सायावबो भिउसनि माबाया डाउन जायो, प्रब्लेम जायो, टेनसन जायो भिउस फैयाबा, बेखौ आं मिथियो। बाट दिनै भिउस फैयाखै होननानै डिमटिभेट जानाङा। नोंथाङा गोबां भिडिअस दं इउटुबाव, नोंथाङा बेखौ फल' खालामनानै खामानिखौ मावलांबाय था। जेरै आंनाबो बिदिनोमोन, आंनाबो दाबो भिउस फैबावा, होमबाबो हानायमानिखौ आङो बेफोर ट्रिकखौ आं दाबो बाहायगासिनो, बाहाय एसे एसे आंबो नलेज मोनलांगासिनो। नोंथांमोननि सापर्टआवसो, नोंथांमोननि बेफोरबायदि मटिभ मोननानैसो आंबो भिउसखौ इनक्रिज खालामलांगासिनो, मिथिबायना? नङाबा आंबो बेबायदिनो नोंथांनि बायदि प्रब्लेम। आरो आङो रोंनायखौ नोंथांमोननो खिन्थादों, नोंथाङाबो आंनिफ्राय बांसिनबो रोंगौ जानो हागौ। बाट आंना मटिभा बेनो जे नोंथांमोननिफ्रायसो आं सोलोङो, मिथिबायना? नोंथांमोननिफ्रायसो आं सोलोंबावो दा। आङो हारसिंनो रोंनानै फैयाखै, नोंथांमोननिफ्रायसो आं सोलोंनो खाबु मोनो माने। बेनो भिउसनि प्रब्लेमा बयनावबो दङ, बयनावबो जायो। ओमफ्राय होमबाबो फैयो सम लानानै भिउसआ जागोन जानाया, जेब्ला नोंथांनि चेनेला एसे माने ग्र' जागोन, एसे माने गोजौ लेभेलसिम थांगोन, अब्ला भिउसआ अट'मेटिकलि जागोन। नोंथाङा सिगां एसे माने स्टार्टिङाव बेफोरबायदिनो डिमटिभेट जाखायो जानायालाय। ओमफ्राय किसुमाना ओरैबायदि चेनेल दङ जोबोद पुरुना, खिन्थु भिउस फैयाखै, खिन्थु बे एक्टिभ गैया, माने खामानिखौ जाय जेनेबा भिउस फैयाखै, साबस्क्राइबारबो बारायाखै, वाच टाइमबो बारायाखै होननानै जायनि चेनेलाव एफेक्ट गोलैदों, बे बिथाङा दैलि मोनसे भिडिअ हगारनांगोन, दैलि मोनसे भिडिअ मिस खालामनो मोननाय नङा। जुदि आङो दैलि भिडिअ हगारोब्लाना दिनैसिम आंबो बहा सौहैसिगौ, खिन्थु जाजोबा, माने बिदि जानो हाया, माने टाइमानो मिलाया। फुल टाइम खालामोब्ला माबा मोनसेबाबो बेनिफिट मोनो आरो। दा आंबो फुल टाइम खालामनो हाया, मालाबा साननैजों खनसे, मालाबा सानथामजों खनसे, मालाबा सप्तासेसो खनसे जानो गोनां जाहैयो। जुदि आङो दैलि भिडिअ आपल'ड खालामगोन, अब्ला आंनि चेनेला ग्र' जागोन, आरो आंबो एसे गोजौ लेभेलसिम सहैगौमोन दिनैसिम। बाट जाया, माने टाइमा, माने मानसिनि जिउआव गाबोन सानगोन, माने गाबोन आं मोनसे भिडिअ हगारथारगोन, ओमफ्राय गाबोन अखा नायबानो माबा मोनसे प्रब्लेम जानो हायो। अखाबो हानो हागोन, बा कारेन्टबो गैया, बा बेटारिबो गैया जानो हागौ, बा नोंथाङा माबा मोनसे खामानि थानो हागौ, बहाबा थांनो गोनांबो जाहैनो हागौ, न'खरनि माबा मोनसे डिस्टार्ब, बेफोरबायदि माने मोनसे प्रब्लेम बिराद ओंखारो। माने बेनि थाखायनो जोङो माने दैलि भिडिअ हगारनो हाया। माने जुदि नोंथाङा हायोबा खालाम, थाबैनो ग्र' जागोन आरो। बेनो आरो खोथाया, माने भिउस फैयाखै होननानै नोंथाङा साननानै थाबाय थाबा जाया। माने दिनै भिउस फैनाय नङा खोमालै, मा भिडिअ हगारदोंब्रा होननानै माने टेनसन जायोना गोबाङानो। बेफोरबायदि टेनसन जानाङा, हायोबा नोंथाङा हगारबाय था, नङाबाबो गावनि अन कन्टेन्टखौ, ओमफ्राय लासैनो जालांगोन आरो बे भिउसआ। बायो, बानायालाय बिराद डिमटिभेट जायो, बायो, खिन्थु बानाङा दै, बानाङा माने किसुमाननि चेनेला बिदि बायनो एसे ग्र' जाहांनायाबो फ्रिज जालाङो, डेड जालाङो चेनेला। साबस्क्राइबारा 10K थानो हागौ, ओमफ्राय 10K थाब्लाबो साबस्क्राइबारा बुरजा मालाबा जानो, गोबावजों खनसे भिडिअ हगारसिगोन, भिउसआनो फैया, 0, 1, 2, 3 बिदिल' भिउस फैयो। होमबा साननानै नाय, 10K साबस्क्राइबाराव मिनिमाम नोंथांनाव 1K भिउसआथ' फैनांगौ मोनसे भिडिअआव, खिन्थु नोंथाङा कन्टिनिउ भिडिअ हगारबाय थानांगोन, अब्लासो फैगोन। ओमफ्राय गोबावजों बिदिनो खनसे हगारोब्ला नोंथांनाव भिउसबो फैया, ओमफ्राय नोंथाङा सानसिगोन आंनाव इमान बुरजा साबस्क्राइबार दङ, भिउसआ मानो फैयाखै होननानै। ओंखायनो दैलि भिडिअ हगारनो नाजा। MK अफिसियेल, नोंथाङा बहानि? फै, जुदि आंखौ सिनायोब्ला
आंनि न'खौ मिन्थियोब्ला जायगाखौ मिन्थिखायोब्ला फैबानो जाबाय। गोबाङानो फैयो फैनायालाय थांलाय फैलाय बिदिनो जाबाय थायो खाथि खालानिया। अके लाइफांनि बार आंनाव कमेन्टबो हरखांबाय खोमा ना? आं दहायसो नायदोंमोन खोमा बेबायदि कमेन्ट मोनसे नायदों लाइफांनि बारानोमोन खोमा। माने नोंथाङा गुगोल एडसेन्स बानायखाबाय सिगाङावनो गुबुन चेनेलाव। बे एडसेन्सआ एप्रुभ जादोंना जायाखै? एप्रुभ जादोंब्ला नोंथाङा नोंथांनि नामजोंनो आरो सेकेन्ड एडसेन्स नोंथाङा बानायनो हाया। गुबुन चेनेलाव बानायदों होनदों बाट बै चेनेलावबो जुदि गैलाब्ला ओमफ्राय गुबुन बै चेनेलाव बानायनाय चेनेलाव जुदि नोंथांना गुगोल एडसेन्सनिफ्राय एप्रुभ मोनदोंब्ला एड्सबो फैबायमोनब्ला आर्निंबो जादोंमोनब्ला नोंथाङा आरो नोंथांनि नामै गुबुन एडसेन्स बानायफिननो हाया। जुदि नोंथाङा क्रियेटल' खालामदों बाट एप्रुभ जायाखै अब्ला नोंथाङा बे नामजोंनो बानायनो हायो नोंथांनि नामजोंनो। एप्रुभ जानायनि उनाव नोंथाङा नोंथांनि नामजों एडसेन्सखौ बानायफिननो हाया माने। लाइफआव जिउआव सासे मानसिया मोनसेल' एडसेन्स बानायनो हायो। जुदि नोंथाङा बुंदोंना गुबुन मोनसे चेनेलाव मनिटाइज एडसेन्सखौ मनिटाइज जायाब्लाबो किसुमाना खालामनानै दोनखायो दोननाया खिन्थु एप्रुभ जायाखैब्ला नोंथाङा नोंथांनि नामजोंनो आरो सेकेन्ड एडसेन्स खालामफिननो हायोमोन। एप्रुभल' जानाङा माने। दा नोंथांनि कुइसना बेनो दा आंनिफ्रायबो बेनो दा नोंथांनि बै चेनेलाव जिथु एडसेन्स एप्लाइ खालामदोंमोन नालाय बे एडसेन्सआ एप्रुभ जादोंना जायाखै? मनिटाइज जाखानाय चेनेलाव बानायदों ना मनिटाइज जायै चेनेलाव बानायदों आरो बे चेनेला दंना गैया बेखौ नोंथाङा आंनो रिप्लाइ हरबानो जाबाय। मामा फाग्ला जादों हारसिं गोब्राबबाय थानो। आदसा उलुसाफुरिनि फैबानो जाबायना सिनायखायोबालाय उलुसाफुरिनिबा आंबो सिनायनो हागौ नोंथांखौ नुबाथाय सिनायगोन उलुसाफुरिनिबालाय खाथिनिसो। मा आदाया अबेनि? रनसाय मुसाहारि आदाया बबेनि होनना बुंदों? आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि नेयार अफ सिमेन्ट साफुरि दिपा 1 नं नाहरबारि बिलिफां ब्लक खिन्थाखाबाय आं दानि। नारजि प्रडाक्सन बर' हेलौ नारजि सार ना खावै बोनो फैद'। आं दिनै थांथ'ला दिनै आंना एसे ब्रड दं मोनसे आं नाखौ दिनै सारहैथ'ला दे गाबोन थांगोन गाबोन। बिलिफां ब्लक गामिनि गथ' आदामोननियाव गरम बोथोरा जोबोद गरम अखा गैयाबाबो जोंनाव अबस्था मोनसे जासै अखायानो नाङा। अखायालाय हागासिनो ओमफ्राय दिनै हायाखै सानाव हराव हादोंमोन फुङाव एसे हादोंमोन ओमफ्राय अखा गैयाबाबो ओरैबादि गरम सान्दुंबो गैया। नाथाय एप्रुभ जानाय आदसा लाइफांनि बारा बुंदों आर्निं खालामनो हायाखै आदा नाथाय एप्रुभ जानाय जायैखौ बोरै मोनथिगोन? आदसा बे चेनेला नोंनाव दंना गैया दा? ओरैबायदि खालाम नोंथांनि नामाव जि गुगोल एडसेन्स बानायदोंमोन ना बे जिमेइला दंथ'। गुगोल क्रमाव थां बे जिमेइलखौ लगइन जानानै गुगोल एडसेन्स टाइप खालाम गुगोल क्रमाव। गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै नोंथाङा बे फार्स्ट लिंकआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनाव डिटेल्स जुदि गेवगोन बेयाव गेवखागोन।
नोंथांनि एडसेन्सआव बेसेबां डलार जादों जायाखै बा एप्रुभ जादों जायाखै बा रिभिउ इन आन्डार रिभिउ जादों जायाखै बेखौ नोंथाङा मिन्थिनो हागोन। अके नोंथांनि एड्रेसजोंनो जुदि गुगोल एडसेन्स बानायखानानै दोनखादोंमोनब्ला बे एप्रुभ जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो थाखाय बिनि इमेलाथ' थाखागोन ना जिमेइला बे जिमेइलजों नोंथाङा गुगोल क्रमाव लगइन जानानै गुगोल एडसेन्स टाइप खालाम गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै बे जिमेइलजोंनो गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामनानै हो ओमफ्राय बिनि सार्टआ गेवगोन माने गुगोल एडसेन्सनि सार्टआ जुदि नोंथांनाव बे जिमेइलानो दाबो दङब्ला नोंथाङा लगइन खालामनानै क्रम ब्राउजाराव गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै नाय बेयाव डलारनि सिन ओरै जिर' आर्निं जायाब्लाबो मोनसे साइट गेवगोन माने ब्लु कालारनि अब्लानो बेयावनो नों मिथिनो हागोन जे नोंथांनि गुगोल एडसेन्सआ एप्रुभ जादोंना जायाखै आरो बे चेनेला मनिटाइज जादोंना जायाखैमोन आरो बे चेनेलखौनो दाबो बाहायगासिनो ना बाहायाखै बेफोरबायदि मोनसे मनिटाइजबो खालामनो हायाखै आदसा आर्निं खालामनो हायाखै मनिटाइजबो खालामनो हायाखैबा नोङो नोंथांनि बे दा जिथु चेनेल बे चेनेलाव नोंथाङा बेखौनो आरो नोंथांनि डकुमेन्टजों आरो एडसेन्स क्रियेट खालाम जेबो नङा जेबो प्रब्लेम जाया इयाव माने एप्रुभल' जानाङा आरो बै जुदि एप्रुभ जायाखै आरो नोंथाङा बेखौ बावनो सानबाय बा बेयाव नोंथाङा आर्निंखौ लानो सानाखै अब्ला नोंथाङा बैखौ क्ल'ज खालाम क्ल'ज बोरै खालामनांगौ मिथिबायना गुगोल एडसेन्सखौ क्ल'ज खालामनांगोन नोंथाङा सिगां जुदि नोंथाङा बे चेनेलावनो जुदि नोंथांनि डकुमेन्टस दा नोंथांनि नामजोंनो जुदि एडसेन्सखौ बानायनो सानदोंब्ला सिगां बैखौ क्ल'ज खालामग्रोनांगोन ओमफ्राय बे नामजोंनो आरो नोंथाङा खुलिनो हायो आरो जुदि मनिटाइज जाखाबायब्ला नोंथाङा ट्रान्सफार खालामनो हायो गुगोल एडसेन्सखौ नोंथांनि गुबुन चेनेलाव बिनि एसे लं प्रसेस बियो बाट नोंथाङा मा सानदों दा बै एडसेन्सखौनो बाहायनो सानदों ना चेनेल मोननैयाव बे एडसेन्स चेनेल मोननैयाव जुदि बे एडसेन्स मोनसेखौनो होनो सानदोंबा बे मालाबाबो जानो हाया आदसा फुरुना चेनेला रिउस कन्टेन्ट जादों होमबाथ' मनिटाइज जायाखै फुरुना चेनेला रिउस कन्टेन्ट जादोंबा मनिटाइज जायाखै आरो रिउस कन्टेन्टआ मानि थाखाय जादों आरो रिउस कन्टेन्ट जाब्ला मा खालामनांगौ बिनि बिखयथ' आं भिडिअ बानायखादों होमबाबो आङो खिन्थानो सानो रिउस कन्टेन्ट जायोब्ला नोंथाङा मनिटाइजथ' जानाय नङा आरो बायसान्सलि मनिटाइज जादोंब्लाबो बे मनिटाइज जानायनिफ्राय बे रिउस कन्टेन्टनि बे एक्सुवेलि ना मेन खोथाया दा ओरैबायदि आपडेट फैदों रिउस कन्टेन्ट जाबाथाय मनिटाइज जाया माने चेनेला ओंखायनो नोंथाङा बे रिउस कन्टेन्ट भिडिअफोरखौ मिउट खालामना होनांगौ मिउट डिलेट खालामनाङा डिलेट खालामब्ला नोंथांना वाच टाइमा खमायगोन आरो रिगेन खालामफिननांगोन मिउट खालामना हो माने जेसेबांखिनि मिउजिक बाहायदों बे क्लिप बाहायदों बे गासिबो माने मिउट जालांगोन आरोखि साइलेन्ट भइस होमबाबो वाच टाइमा खमायनाय नङा खिन्थु जुदि नोंथाङा बे भिडिअखौ डिलिट खालामो अब्ला वाच टाइमाबो खमायगोन आरो नोंथाङा रिगेन खालामफिननांगोन वाच टाइमखौ जाय जाय बिथांमोना अनलाइनाव दङ नोंथांमोना मा सोंहरनो हागोन बिथोन रंजालि फेमिलि ब्लग दा आंनाबो वाच टाइम बाराया जादों बाराया जादों मा खालामबा मोजां जागोन आदा वाच टाइम बाराया जादोंबा नोंथांनि भिडिअफोरखौ नोंथाङा डेलि भिडिअ आपल'ड खालाम ओमफ्राय नोंथांनि भिडिअखौ आदार ससियेल मिडियायाव शेयार खालाम फेसबुक वाट्सएप बेफोराव शेयार खालाम थाबैनो इनक्रिज खालाम इनक्रिजआ बोरै जागोन माने इउटुबा रिकमेन्डेसनाव नोंथांनि भिडिअखौ नुजाहोआखै साबसक्राइबारा बेसेबां दं बेयाव डिपेन्ड खालामो आरो जुदि बारायथाराब्ला फार्स्ट स्टार्टिङाव जोङो गावनि भिडिअखौ शेयार खालामनांगौ ओमफ्राय भाइरेल खालामनो सेस्था खालामनांगौ ओरैनोथ' इउटुबाव थाबैनो भाइरेल जाखाया भिडिअफ्रा फेसबुकफोरनि बायदि नङा इउटुबनि भिडिअआ माने थाबैनो भाइरेल जाया आरो वाच टाइम आरो भिउस मोननो बिराद टाफ जाना होबाय दिनैनि दिनाव मानो होनबा कम्पिटिसन बयबो माने गावनि अन चेनेल थाजोब्बाय दा नायग्रायानो खम जाबाय अब्ला बयबो सानो आंनि भिडिअखौ नोंथाङा नायनांगौ नोंथांनि भिडिअखौ बयबो सानगोन मुगा नायनांगौ नायग्राफ्रानो गैला नायग्राया अनलि जोंनि दा सिटुवेसनखौ आरो नायोब्ला
नायग्राफ्रा गथ'फ्राल' नायो, गथ'फ्राल' नायो। दा जों गिदिरा गाव गावनो चेनेल थाखानायफ्रा बेफोरखौ गोसोखौनो होला। माने बयबो ब्लगार, बयबो माने गावनि अन कन्टेन्ट क्रिएट खालामनाय बा बयबो गाव गावनि चेनेलाव बिजि थाजोब्बाय दा। ओमफ्राय जायना चेनेल गैया बियो जोबोद खम, माने गथ' उन्दैफ्राल' नायो। किड्स भिडिअस माबा माबि बेफोरखौल' 1 घन्टा 2 घन्टाबाबो नायगोन। नाथाय जोंनि भिडिअखौ 1 मिनिट 2 मिनिटनि बारा नाया, माने टाइमानो गैया माने जोंनि भिडिअखौ नायनो। ओमफ्राय दा गथ'फ्रा मानि थाखाय नायो होनोब्ला बिथांमोननो गथ'फोरनो माने मबाइलखौ अन खालामनानै दोनबाय, ओमफ्राय बिमा बिफा बा सोरबा माने गावनि गोसो बायदि खामानिखौ मावबाय बा उन्दुबाय, इन्जय माने खालामबाय, खामानि ओंखाम ओंख्रि संनो हायो, गथ'फोरनो मबाइल देखायनानै दोनबाय थायो। खिन्थु बै मबाइलनिफ्राय जे गथ'फ्रा जि किड्स भिडिअ नायदों, गारिनि माबा माबि माने गेलेनाय माबा माबि माने गथ'फोरनि भिडिअ, कार्टुन्स भिडिअ माबा माबि थायो, किड्सनि भिडिअ थायो जिखुनु, बेफोरखौ लागायना होसिगोन। ओमफ्राय खामानिखौ मावबाय थासिगोन गारजेनफ्रा, ओमफ्राय गथ'फ्राथ' नायबाय थासिगोन। 1 घन्टा 2 घन्टासिम नायो, नेट जोबलायलांगोन होनबाबो माने गथ'फ्रा नायबाय थायो। बेफोरबायदि चेनेला बिराद थाबैनो ग्र' जायो आरो बिराद आर्निं दं बिदि चेनेल जुदि बानायनो हायोबा। बेफोरबायदिखौल' बांसिन हायोब्ला गाव बेफोरबायदि चेनेल बानायनो नाजानांगौ जोंनि बर'फ्राबो। जेरै न'आवनो दङ फेमिलि, गथ'फोर दङ, ओमफ्राय इसोरनो नायबाय थायो। व्हिल अन दा बास्केट राउन्ड एन्ड राउन्ड बेफोरबायदि भिडिअ दङ। माबा माबि बिराद किड्सनि दङ, माने फरायनायनि बागै इडुकेसननि, गथ'फोरनि किड्स माने बिदिनो कार्टुन भिडिअ बेफोरबायदि दङ। माने बेफोरबायदिखौ बांसिन गथ'फ्रा माने मोनफ्रोमबो वर्ल्डआवनो बुंनो थाङोब्ला गथ'फोरनि भिडिअआ दा रानिं जागासिनो, माने बिराद सोलिगासिनो। दा बेयाव बेस्थ' जाजोब्बाय। ओमफ्राय दा नोंनि आंनि भिडिअखौ नायनो समानो गैया, नोंजों आंजों नायलायनो समानो गैया माने। जायना भिउस फैयाखै, जायना वाच टाइम फैयाखै, हानायमानिखौ सानसेयाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो नाजा। माबा मोनसेबाबो कन्टेन्टखौ लाबोथारा आरो सानसेयाव मोनसे, ओरैनो बेकार टाइम थाब्लाबो सर्ट्सबाबो मोनसे 1 सेकेन्ड 2 सेकेन्डनिबाबो नों मोनसे खालाम, स्ट'रि क्रिएट खालाम। ओमफ्राय कमिउनिटि टेबावबो नोंथाङा ओरैनो फट' बायदिसिना शेयार खालाम। ओमफ्राय भिडिअखौ गुसुंब्लाबो मोनसे भिडिअ लाबो, माबा मोनसे माने जि सानो बेखौनो भिडिअ बानायनानै हगार, टाइटेल माबाफोरखौ मोजाङै लिरनानै हगार, गावनि अन कन्टेन्ट खालामनानै। होमबाना सानसे समाव नोंथांनि इंगेजमेन्ट जागोन, माने एटेच जागोन नोंथांनि अडियेन्सफ्रा। दा वाच टाइम भिउसफ्राथ' नोंनि आंनिल' प्रब्लेम नङा, गोबांनावनो बेबायदि प्रब्लेम। खिन्थु जोङो सानफ्रामबो भिडिअ आपल'ड खालामनो हायोब्ला मोजां आरो। अखा हायाखै, ओमफ्राय सान्दुंबो दुङाखै, ओमफ्राय बोथोरा बिराद गरम, हावथार एकदम। आच्छा, गय खावखानाय दं नामा? फ्रेन्ड्स इन दि ब्लग, आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि, धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट साफरि।
लोगोफोर अनलाइनावथ' बारा गैला गासिबो बेस्थ' जाजोब्बाय अके फैबाय थागोन आं सम सम बिदिनो माने दिनै लाइभ फैनाया माने बिदिनो जाहैबाय ओइ मा मोनसे आपडेट होनो सानो आङो बिनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोगोन बारु गाबोन बोथोरा जुदि मोजां मिलायोबा आं लाबोगोन मिउजिक क्रिएटर दं नामा बेयाव दा जाय मिउजिकनि भिडिअ बानायो गोबाङानो दाख्लै बायदि कमेन्ट हरदोंमोन माने फुराना मिउजिक जिथु मिउजिकफ्रा माने इउटुबावबो गैयाबो जानो हागौ बिथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस मिउजिक भिडिअ बानायग्राफ्रा गुबुननि मिउजिक भिडिअ बानायग्राफ्रा हागोन मानो हाया जानो फरेन्स हिन्दी ब्लग्स आर्निं खालामनो हागोन मानो हाया जानो 2 इयार्सआनो जा 3 इयार्सआनो जा जुदि 1 इयारनि गेजेराव साक्सेस जायाखैब्ला 2 इयार्सनि गेजेराव जागोन आरो 2 इयार्सनि गेजेराव साक्सेस जायाखैबा 3 इयार्सनि गेजेराव जागोन खिन्थु नोंथाङा नाजानांगोन नाजायाब्ला साक्सेस बोरै जागोन आर्निं बोरै खालामनो हागोन दा नाजानांगोन नाजायोबा 1 इयार 2 इयार्स 3 इयार्स थालायनाङा ना 6 मान्थ्सआवनो जायो जुदि नोंथाङा नाजाथारोब्ला गोसो होनानै दा 2 इयार्स 3 इयार्स जादों होननानै नोंथाङा बेखौनो सानबाय थागोन 10 इयार्स जालायलांगोन ओंखायनो जि खामानि मावनो सानदों बे खामानिखौ गोसो होनानै नाजायोबा माने जमिन आसमाननि जेबो फाराग थानाय नङा जुदि लाइक खालामोबा मोजां आंबो एसे मटिभ मोनो खालामाबाबो जेबो नङा जास्ट माने आंबो जबरदस्ति खालामा जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामो मोजां मोनो अब्ला बे गाव गावनि गोसो खालामोब्ला जोबोद थेंक इउ स' माच आरो जाय खालामाखै जाय मोजां मोनाखै बा मा सानदों बेखौ आं मिन्थिया आं जबरदस्तिबो खालामा जास्ट माने आंनि मटिभआनो बेनो जे आंनि जिथु गोसो जानानै आङो भिडिअ बानायदों आंनाव एसेबांबो टेलेन्टबो गैया जि बानायदों बे बानायनायाव जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा बे नोंथांमोननि गोसो मोजां मोनाबा बे नोंथांमोननि बेबो गोसो आं जबरदस्तिबो खालामा जास्ट माने बुंनायनि स्टाइल मोनसे दं आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम बेलनि अल नटिफिकेसन अन खालामना हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन बे मोनसे साफ्रोमबो इउटिउबारनि स्टाइलखा बेयो जबरदस्ति नङा बेयो नोंथांनि गोसोसो खालामा अके अब्ला अडियन्सफ्राथ' गैया ओरैनो बेखारसो टाइम पास खालामबाय थानाय जागोन स' नोंथांमोनाबो जि लाइनाव दङ सासेबाबो सानैबाबो गावनि मा खामानि दं बेखौ मावनानै लादो आंबो लाइभखौ फोजोबनोसै नामा मानो होनबा जि लाइभ फैनांगौमोन आं फैबाय ओमफ्राय बेयाव नोंथांमोननि मिन्थिनो गोनां नांगौखिनि खोथाफोरखौ मिन्थिनो मोनाब्लाबो उनाव आङो स्टेप भिडिअनि गेजेरजों खिन्थालांबाय थागोन कमेन्ट्स हरनायखौ दाबाव आंनि मोनफ्रोमबो भिडिअआव आं नोंथांमोना कमेन्ट्स हरनो हायो बे कमेन्ट्सआव आरो नोंथांमोना गोबाङानो सोङोना कन्टेक्ट नाम्बार नांगौमोन नोंथांजों रायलायनांगौमोन माबा मोनसे सोंनो होननानै आंनि चेनेलाव फैनानै ओमफ्राय साबसक्राइब बटन दंना बे साबसक्राइब बटननि गोजौआव ससियेल मिडियानि लिंक मोनखागोन बे आपडेटआबो बारा गोबाव जायाखै फैनाया बे लिंकआव क्लिक खालामबानो आंनि ससियेल मिडियायाव बेसेबां लिंक दङ बेखौ नोंथां मोननो हागोन इन्सटाग्रामनि फेसबुकनि बिनि गेजेरजोंसो आङो कन्टेक्ट खालामलायनो हागोन इउटुबनि गेजेरजों आङो
हाया बेफोरबायदि प्रभाइड खालामनो नाम्बारखौ। स' नोंथांमोना कमेन्ट्स हरो नाम्बार नांगौमोन मा नांगौमोन होननानै। दा आंनि चेनेलाव भिजिट खालामलाय, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बटननि गोजौआव मोनसे लिंक मोनखागोन फेसबुकनि इन्सटाग्रामनि, बेयाव क्लिक खालाम। नोंथाङा बबेयाव कन्टेक्ट खालामहरनो गोसो बेयाव मेसेज हरबानो जाबाय दै। अब्ला आरो माबाफोर इम्परटेन्ट खोथाफोर सोंनो गोनां दङब्ला सोंहरजागोन। मानो होनबा बेबायदि टाइमाव गोबाङानो सम मोना, बेलासियावसो बांसिन सम मोनो आरो अडियेन्सफ्राबो बेलासियावसो जायोमोन। बाट बेलासियाव फैनो हागोन हाया आं ओंखायनो माने एसे टाइम मोननायाव आंबो फैस्राबाय। बा फैलाय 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 सोर इयो? नोंना मा नाम? सोरजिमा। सोरजिमा? सोरजिमा लोगोफोर बियो आंनि बिनानाव जायो। जोंहा बिहावसोनि बिहामजोनि फिसाजो, बिहावसो जानायनि सोमोन्दोआव। सोरजिमा ना नोंना नामा? हाय होनलाय खनसे। हाय। मा होननाय? सोरजिमा। मा होननाय खनसे लिप किस होलाय। रे लिप किस होलाय। दे होनलाय। ओंखाम जादोंना जायाखै नोङो? जायाखै। दाबो जायाखै? ओहो। मानो? एमबि ओंख्रिया मिरामिससो दिनै। डेभेलपआ कपिराइटखौ बोरै बोखारनो बिनि सायाव भिडिअ लाबो आदा प्लिज। बिनि सायावथ' आं भिडिअ लाबोखादों, कपिराइटखौ बोरै बोखारो। कपिराइटखौ बोखारनो माने ओरैबायदि सिस्टेमा, मास मोनसेनि गेजेराव नोंथाङा जेनेबा कपिराइट मोनसे फैबायथ', कपिराइट फैयोब्ला किसुमाना माने बबेबा बेसेबांबा दिननि थाखाय माने भिडिअ आपल'ड खालामनो हाया बा माबा मोनसे एक्टिभिटि खालामनो हाया जाहैयो। खिन्थु कपिराइट क्लेम फैदों ना स्ट्राइक फैदों बेखौसो दा खोथाया। कपिराइट क्लेम फैयोब्लाबो 100टा 200टा कपिराइट क्लेम फैयोब्लाबो नोंथांनि चेनेलाव जेबो एफेक्ट जाया। खिन्थु नोंथांनि जिथु चेनेलनि माबाया एसे डाउन जायो आरो, एसे एफेक्ट जायो चेनेलाव। खिन्थु चेनेला मनेटाइज जागोन। क्लेम फैबा चेनेला मनेटाइजबो जागोन। ओमफ्राय बे क्लेम फैनायनि भिडिअनिफ्राय नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नङा, बेनो आरो खोथाया। आरो स्ट्राइक फैयोब्ला मास मोनसेनि गेजेरावनो जुदि खनथाम स्ट्राइक फैयोब्ला नोंथांनि चेनेला इउटुबाव जायगा गैया। आरो जुदि फार्स्ट स्ट्राइक फैदों, बे स्ट्राइक फैनाय भिडिअखौ नोंथाङा डिलेटबो खालामनाङा, रिमुभबो खालामनाङा, बिदिनो दोन। ओमफ्राय बिनि रिलेटेड आरो बेफोरबायदि भिडिअ दङब्ला बैफोर भिडिअखौ डिलेट खालामखा। जाय भिडिअआव स्ट्राइक फैयाखै, फैगोन बायदि मोनदोंबा बे भिडिअखौ डिलेट खालामखा। मास मोनसेनि गेजेराव जुदि खनथाम स्ट्राइक फैदोंब्ला नोंथाङा चान्स गैला माने इउटुबाव। ओमफ्राय दा मोनसेल' फैदोंब्ला बे स्ट्राइक फैनाय भिडिअखौ जेबो खालामनाङा, अट'मेटिकलि बियो रिमुभ जालांखागोन मास मोनथामनि गेजेराव। नों बेखौ डिलेटबो खालामनाङा। डिलेट खालामोब्ला बे स्ट्राइकआ थाबायानो थागोन। नोंथाङा जास्ट रिकुवेस्ट मोनसे हरनो हायो जे स्ट्राइकखौ बोखारफिनदो, ओमफ्राय बे भिडिअखौ आङो स्ट्राइकआ गोमोरबाथाय बे भिडिअखौ आं डिलेट खालामगोन होननानै मोनसे रिकुवेस्ट हरनो हायो। बाट नोंथाङा जुदि रिकुवेस्ट हराब्लाबो जेबो नङा। भिडिअखौ खिन्थु कपिराइट स्ट्राइक फैनाय भिडिअखौ डिलेट खालामनाङा दै, दाननाङा। नङाब्ला बे स्ट्राइकआ थाबायानो थागोन। बेफोरबायदि माने चेनेला एसे एफेक्ट जायो। आरो बेबायदि स्ट्राइक मास
सेनि गेजेरावनो आरो खनथाम जुदि स्ट्राइक नोंथाङा लाबोयोब्ला नोंथांनि चेनेला इउटुबाव जायगा गैला आरो टार्मिनेट जाबाय आरो चेनेला डिलिट जाबाय। ओंखायनो फार्स्ट स्ट्राइक फैदोंब्ला बबे भिडिअनिफ्राय फैदों आरो बेबायदि रिलेटेड भिडिअ दंबावो नामा बै भिडिअफोरखौसो डिलिट खालामनांगौ। स्ट्राइक फैनाय भिडिअखौ डिलिट खालामनाङा। अके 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 थेंक इउ। औ कपिराइटआ मोनथाम रोखोमनि थायो कपिराइट स्ट्राइक कपिराइट क्लेम मोननै ओमफ्राय गाइडलाइन्स स्ट्राइक थायो। मा ओंख्रि जाखो नोंलाय धोरोमबिर अफिसियेल हेलौ माय फ्रेन्ड मा ओंख्रि जाखो नोंलाय ओइ ओंख्रिया माबामोन मिरामिससोमोन। धोरोमबिर अफिसियेल थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। धोरोमबिर अफिसियेल नोंथांमोना लाइनाव दंब्ला मिथिखागोन बे धोरोमबिर अफिसियेला सोर। जिथु बावैसो जालांनाय घटना दिपालि अफिसियेलनि एक्स बयफ्रेन्ड होननांसिगोन दा बेखौ बिथाङा लाइभआव फैदों सोंहरदों मा ओंख्रि जाखो नों मिरामिससोमोन। बिराद गरमलै उफाय गैया। मोजां मोजां खबरा मोजां। गिसिबाबो नै माबासो दाद बाख्ला कार्टुननि बानायनायसो। दे लोगोफोर इम्परटेन्ट खोथाफोरखौ जाय जायनाव दङ माबाफोर मिथिनो लुगैदोंबा सोंहरजागोन। मानो होनबा आं बबेबा भिडिअ बानायोबा नोंथांमोननि बिखय सोरनिबा थाखायसो मिलायो भिडिअआ सोरनिबा थाखाय मिलाया होमबाबो एडभान्स मिथिना लानाया मोजां। सोमखोर अफिसियेल हेलौ आदा मा खबर मोजां खबराथ' मोजाङानो। ओइ गय दंबा खावलाय आंनि खोनाबाय। मानसिनि ब्लग्स कपिराइट मोना दायो बोखारनो हाबाय नाथाय दा कपिराइटल' दंसै दा मोनसे भिडिअआवल' चेनेलफ्राव माबाफोर इफेक्ट फैगोन कपिराइटमोन दायो प्लासखौ बोखारनो हाबाय नाथाय दा कपिराइटल' दंसै दा मोनसे भिडिअआवल' चेनेलफ्राव मा कपिराइटखौ बोखारनो हाबाय माने माब्रै बोखारनो हाखो? कपिराइट स्ट्राइक ना क्लेममोन जुदि हाबायब्ला मोजां मोनसेल' भिडिअआव फैनाया जेबो एफेक्ट जाया बाट बार बार कन्टिनिउ मास मोनसेनि गेजेराव खनथामल' कपिराइट फैनाङा बोखारनो हाबायबा जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बिनि रिलेटेड भिडिअ बानायाबानो जाबाय चेनेला रानिं जाबाय थागोन मोजाङैनो मोजां। औ आर्निंफोर आंना आर्निं जागासिनो नैबे चेनेला आर्निं जागासिनो खिन्थु जोबोद खम मानो होनबा जोंनि अनलि भिउसआबो आंना बारा फैया नालाय ओंखायनो जोबोद खम गुबुन बायदि मास मोनसेयावनो इउटुबनि आर्निं मोनग्रा बेबायदि जानाय नङा दा उनावफोर जानो हागौ जेब्ला चेनेला ग्र' जागोन साबसक्राइबारा बुरजा जागोन ओमफ्राय बिदिनो मोनसे भिडिअआव 10K 20K
साननै सानथामनि गेजेरावनो जागोन अब्ला मासे मास आर्निंखौनो मोनबाय थानो हागोन बाट दा जादों खिन्थु दा जादोंब्लाबो एटलिस्ट बिदिनो माने सानसेयाव 50 फैसा सानसेयाव 50 फैसाबो जाबावा बिदिनो 25 30 बिदिल' जाहैयो आरो सानसेयाव $1 जाब्लाबो जेबो नङामोन बिदि जाया माने जास्ट माने मिथिखायो चेनेला जोबोद फिसा आंना ओंखायनो आर्निंआबो बारा जाया माने खिन्थु जागासिनो फैगासिनो गासिबो अके गोजा जेब्ला $100 जागोन अब्लासो पेमेन्टखौ मोननो हागोन खिन्थु बे $100 जानो थाखाय मास मोननैबो जानो हागौ मोनथामबो जानो हागौ मोनब्रैबो जानो हागौ आरोखि बेयाव जेबो माबा गैया गोबाङानो माने मनेटाइज जानाय चेनेलफोर गोबां दङ बिथांमोनाव $1 जानो थाखाय सानबा 6 दिन नांगौ बा सप्ता खननै गोजों नांगौ नोंथांमोना मिथिगोन आरो नोंथांमोनाबो मनेटाइज जादोंब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो प्रब्लेमाव दं जानो हागौ मानो होनबा जोंना भिउस फैया बिदि आरो नंगौना नङा नोंथांमोना मिथिगोन ओंखाम जाखांबायलै आङो धोरोमबीर अफिसियेल भाई ओके आच्छा 18+ नि उनाव नायनो हानाय आच्छा कन्टेन्ट बाय कन्टेन्ट थायो बियो नोंथाङा बायदि मा कन्टेन्ट होदों बेखौ मिथिया आन्डार 18आव बे भिडिअखौ नायनो हाया 18+ जानांगोन अब्लासो बे भिडिअखौ नायनो हागोन बेयाव अपसन मोनखायो बे भिडिअआ गथ'फोरनि थाखाय ना स्टुडेन्टफोरनि थाखाय ना गिदिर गोलाव 18+ नि थाखाय बेफोरबायदि अपसन दंखायो बे अपसनखौ नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामग्राफ्रामबो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होनांगोन जुदि बेलेगब्ला जेरै हमनानै ला आंना टेकनिकेल भिडिअ'आव आं ओरैबायदि होना दोनखादों किड्सआबो नायनो हायो आरो नन किड्सआबो नायनो हायो बेफोरबायदि अपसन आरो जुदि गथ'फोरनि थाखाय नङा अब्ला बेखौ किड्सनि थाखाय न' खालामनानै होनांगोन बेफोरबायदि अपसन फैखायो आरो जुदि गथ'फोरनि भिडिअ बानायदों ओमफ्राय आंनि चेनेलाव हगारदों ओमफ्राय बे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होआखै अब्ला बेयाव एसे प्रब्लेम जायो आरो सेलेक्ट खालामना होनांगौ माने गासिबो मोनसे रुल थायो नालाय मोनसे रुल दङ जुदि बिदि खालामना होदोंब्ला कपिराइटआ बोखारबायब्ला दा कपिराइटल' दङब्ला जेबो नङा बे लासैनो गोमोरलांगोन हारसिङैनो मास मोनथामसो नेनांगोन खिन्थु बेनि रिलेटेड बेफोरबायदिनो आरो नेक्स्टआव खामानिखौ मावनाङा नङाबा बार बिदिनो फैबाय थागोन अके आरो नोंथांमोना फेसबुक दंना गैया फेसबुक एकाउन्ट थागोन बयनावबो थायो फेसबुक एकाउन्टआ फेसबुक एकाउन्टआव दा जोबोद सुबिदा जाबाय रां खामायनो बनास मोनो रिल्स एड्सनि मोनो इन स्ट्रिम एड्सनि मोनो ओमफ्राय स्टारनिफ्रायबो मोनो ओमफ्राय स्ट'रि बबेबा लिंक बेफोरनिफ्रायबो मोनो नोंनि लोगोफोर नोंजों थाफानाय नोंनि सिनारि लकेसन बेफोरनि थाखाय फैयाखै बै संनि थाखायसो फैदों आच्छा लोगोफोर नोंथांमोना माबाफोर आरो सोंहरबावनो गोसोबा सोंहरनो हागोन जास्ट माने 46 मिनिट जाबाय हाबलाय
ओइ सोर फन खालामदों? जोंहानि बाबा। हर आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि खोमसि ब्लक। आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट सापरि। न' कपिराइट संखौ होदों ओमफ्राय कपिराइट फैदों आरोना। न' कपिराइट सङाबो माने आजिखालि ओरैबायदि बेयाव नायनो रोंनांगोन। क्लेम खालामो माने बुंनायावल' न' कपिराइट सं होननानै बुङो खिन्थु कपिराइट हरो आरो बिसोरो ओरैबायदि स्मार्ट माने बै सं हरग्राफ्राबो इसोरो माने न' कपिराइट होननानै होसिगोन ओमफ्राय उनाव कपिराइट क्लेम होना होसिगोन ओमफ्राय बे भिडिअनिफ्राय आर्निंखौ बिसोर लासिगोन। लिरनायाव ओरैबायदि टाइटेलाव लिरगोन न' कपिराइट बाट बिदि नङा वेबसाइट दं बिनि माखासे पार्सनेल वेबसाइट दङ बेनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोगोन र' गाबोन समफोर। बबे वेबसाइटनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ लानांगौ माबायदि भिडिअखौ लानांगौ माबायदि भिडिअखौ लाबा कपिराइट जाया माबायदि भिडिअखौ लाबाथाय क्लेम स्ट्राइक फैया जाय भिडिअखौ नोंथाङा गोसोबायदि नोंथांनि भिडिअआव इउस खालामनो हागोन। माखासे फेक वेबसाइट दङ माखासे जिनियन वेबसाइट दङ बेफोरनिफ्राय माबायदि वेबसाइटनिफ्राय बे भिडिअफोरखौ लानांगौ बे संसफोरखौ मिउजिकफोरखौ बाहायनांगौ बेनि सोमोन्दै आं मोनसे वेबसाइट मोनसेल' नङा गोबां वेबसाइट दङ नोंथांमोना सोरबा एप्लिकेसननिफ्राय लायो माबा माबि इदिट खालामग्रा एप्लिकेसनफोरावबो अलरेडि थाखायोनो बिदि माबाया आं बेखौ बाहायफेराखै खिन्थु बेफोरनिफ्राय लानाङा। माखासे लिंक दं चेनेल वेबसाइट दङ क्रम ब्राउजारनिफ्राय लानांगौ मा संस लानांगौ मा माबाखौ बाहायनांगौ जाहाथे नोंथांनाव चेनेलाव जेबो नोंथांनि बे भिडिअआव जेबो स्ट्राइकबो फैया क्लेमबो फैया। अके गोबां वेबसाइट दङ जानला मोनला बेफोरबायदिनिफ्राय लायोब्ला न' कपिराइट होननानै दिन्थिगोन खिन्थागोन खिन्थु उनाव कपिराइट क्लेम जाना होसिगोन बा स्ट्राइक जाना होसिगोन बेफोरबायदि माने स' आजिखालि ओंखायनो जेबो माबा जाया एकदमबारे जानला मोनला सिगां नोंथांनि चेनेलखौ भिजिट खालामग्रोनांगोन आङो बबे बायदि भिडिअ नोंथाङा मा सं होदों आरो मोनफ्रोमबो भिडिअआवनो गुबुननि न' कपिराइट सं होनो गोनांथियानो गैयाना बेफोरबायदि होनोबो नाङा आरो होयोब्ला माबायदि वेबसाइटनिफ्राय लानानै होनांगौ बिनि सोमोन्दै आं फुरुना मोनसे भिडिअ बानायदों बा दा आपडेट जाफिनबाय गोदान बिनि सोमोन्दै आं आरो एक्सट्रा भिडिअ लाबोबावगोन। लाइफांनि बार इउटुबनि अनगा माबाफोर जब मावो नामा नों आदा? मावो कन्ट्रेक्टनि आन्दाराव फिसा फिसौ मोनसे आङो रेलवेयाव मावो कन्ट्रेक्टनि आन्दारावसो पारमानेन्ट नङा केजुवेलाव जायगायावनो। अके आं नाजागोन दे बिनि सोमोन्दै बबे सानबाय खिन्थु
हिन्दी songs, बड' songs, आसामिस songs बेफोरनि नङा दै मिउजिक only मिउजिक टिउन मिउजिक टि सिरिसफोरनि नङा इयो only मिउजिकल' आरो टिउन माने इमोसनेल बा मोनसे हार्ट बिट बेफोरबायदि मोनसे मिउजिक आरो माने बेकग्राउन्ड मिउजिक होनना बुङो बेखौ बे बेकग्राउन्ड मिउजिकनि वेबसाइटखौ आं गाबोन बिनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोनो नाजागोन दे अब्ला बे सिनेमायाव आर्निं मोनसे चेनेलाव खनथाम मनेटाइजेसन खालामबाय माने मा आं बुजिना मोनासै माने मोनसे चेनेलखौ खनथाम मनेटाइजेसन खालामबाय मोनसे चेनेलखौ खनसे नङा खनथाम मनेटाइज खालामबाय मनेटाइजआथ' खनसेल' जायो माथो ओइ फेमिलि सिम्पोल कुकिं ब्र नोंथाङा फैबाय अके थेंक इउ फरेनार्स हिन्दी ब्लग्सआ एसे कनफिउस जादों आंबो एसे कनफिउस खालामबाय बिथाङा आंखौबो खनथाम आदा मोनसे चेनेला खनथाम मनेटाइजेसन खालामनायावबो रिजेक्ट जाबाय अब्ला चेनेला आर्निं खालामनो रिजेक्ट जानाय चेनेला मनेटाइज रिजेक्ट जानायालाय बोरै आर्निं खालामनो हानो मनेटाइजआ एप्रुभ जानांगोन आरो खनथाम जे होनना बुंदों नोंथाङा बे खनथामा मानि थाखाय जेनेबा नोंथांनि क्राइटेरिया कमप्लिट जायोबा क्राइटेरिया 1000 साबस्क्राइबार 4000 आवार्स टाइम कमप्लिट जाबाय ओमफ्राय नोंथाङा मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामबाय गुगल एडसेन्स क्रिएट खालामबाय ओमफ्राय रिभिउआव थांबाय आन्डार रिभिउआव थांबाय चेनेलनि भिडिअआव जुदि जेबो रिउस कन्टेन्ट गैया जेबो गाइडलाइन स्ट्राइक गैया अब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइज एप्रुभ जाबाय बेनो ओमफ्राय बेनो फार्स्ट बेनो लास्ट ओमफ्राय मानि बिखय खनथाम एप्लाइ खालामखो जेनेबा मा जादोंमोन क्राइटेरिया कमप्लिट जाबानोथ' जाबाय दा Okay. Music. गोदान आपडेट कन्टेन्ट आइडि थाखायो दाना मिउजिकआनो जा ओइ हा जानोआ लं फोनबाय मा फोनखो लं न'आव मा फोनखो लं इयाव खिन्थालाय इयाव बुंलाय देलाय बुंलाय जोंहा मा होनदों जोंहा लं फोनबाय मायाव न'आव मा फोनखो कालार लंखौ ओंख्रिसो जायो दा ओंख्रि जाया माथो होमबालाय फोनोसो न'आव फोनो बिस्रा माने न'आव लं फुनबायनो लं कालार फुनबाय ना आच्छा दे मोजां जाबाय कन्टेन्ट आइडि थाखायो जोंनि बर'फोरनि संसखौबो नोंथाङा इउज खालामनो हायो गोबां इउज खालामनो हायो बिनि सोमोन्दै आङो बै खनसेबो बुंखादोंमोन नोंथाङा क्रेडिट होनांगौ क्रेडिट आंनि संस बा आंबो आंनि संखौ आङो इउटुबाव हगारदोंब्ला आंनि भिडिअनि संखौबो आं नोंथांनो ओरैनो फ्रियाव पारमिसन होनो हायो नोंथाङा आंनो क्रेडिट होनांगोन बे सङा बड' अफिसियेल चेनेलनि बा मैखोम बसुमतारीनि बिनिफ्राय आं लानाय जादों क्रेडिट होनांगोन आंनि माने क्रेडिट ओमफ्राय सेक्सन 107 बेफोरबायदि मोनसे धारा मोनसे सेक्सन थायो बे सेक्सनखौ कपिराइट न' कपिराइट स्ट्राइकनि मोनसे सेक्सन थायो डिसक्रिपसनावबो बेखौ होनांगोन जों क्रेडिट होआ ना गुबुननि समखौ लासिगोन डाइरेक्ट आपल'ड खालामसिगोन गावनि सेलाव बास क्रेडिट होनांगौ क्रेडिट
बेदर लाबोबाय दे दे लाइभ होनो मा खालामनांगौ लाइभ होनो जेबो खालामनाङा ना नोंथांनि सिगाङो 1001K जाबासो लाइभ होनो हायोमोन दा 500 साबस्क्राइबार जानांगौ 500 साबस्क्राइबार जाबानो नोंथाङा लाइभ फैनो हायो मनेटाइज अन जाबाय ओमफ्राय खनथाम रिजेक्ट जाबाय मायाव रिजेक्ट जाखो मानि थाखाय रिजेक्ट जाखो सर्ट फर्माव लिरना खिन्थाहरलाय मानि थाखाय रिजेक्ट जादों मनेटाइजथ' अन जाबाय क्राइटेरिया कमप्लिट जाबाय क्राइटेरिया कमप्लिट जाबाय नालाय नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबाय ओमफ्राय नोंथांनि आर्निं खालामनो थाखाय गुगोल एडसेन्सजों जों लिंक खालामनांगौ मायाव रेजेक्ट जाखो जेनेबा गुगोल एडसेन्सआव रेजेक्ट जाबाय ना मानि थाखाय जाखो ना एडसेन्स फिन मोनफैनायाव रेजेक्ट जाखो ना आइडेन्टि भेरिफिकेसनाव जाखो ना एड्रेस भेरिफिकेसनाव जाखो कपिराइट क्लेम थाबा चेनेला मनेटाइज रेजेक्ट जायाना आरो नोंथाङा स्टेटास भिडिअ बावसो नोंथांनि चेनेलखौ आं नायनि र' दा आङो बिनि गेजेरजों हाया गुबुन मबाइल सुना मबाइलखौ नायगासिनो नामा आं चेक खालामगोन दै चेक खालामनानै नोंथाङा कमेन्ट नेक्स्ट भिडिअ कमेन्ट हरबानो जाबाय कपिराइट क्लेमा गोबां भिडिअआवनो थानो हागौ कपिराइट क्लेमजों मनेटाइजजों जेबो माबा गैया कानेक्सन गैया 100टा 200टा कपिराइट क्लेम फैनो हागौ नोंथांनि चेनेल मनेटाइज जानायजों बेहा जेबो लोब्बा गैया नोंथाङा कपिराइट क्लेम फैदों होननानै भिडिअखौ डिलिट खालामदों खोमा ओमफ्राय वाच टाइमा खमायदों जानो हागौ बिदिबो मोनसे जानो हागौ बाट कपिराइट क्लेम फैयोब्ला मनेटाइज जाया बे खोथा नङा दै कपिराइट क्लेम फैदोंबा चेनेला मनेटाइज जागोन जानो हागौ नोंथांनि एप्लाइ खालामनाया जायाखै बिनि थाखायनो रेजेक्ट जादों माब्रै मनेटाइजखौ एप्लाइ खालामनांगौ गुगोल एडसेन्सखौ माब्रै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै नोंथाङा मोजाङै सोलोंनानै ला गोबां भिडिअ बानायदों आङो आरो गुबुन गुबुन इउटिउब चेनेलावबो नोंथाङा नायनो हागोन अके आरो आइटिउब भिडिअ स्पन्सार होनब्ला मा खालामनांगौ आदा स्पन्सारशिप होनब्ला मा खालामनांगौ आदा गुबुन मोनसे चेनेलावसो आदा अके स्पन्सारशिप होनब्ला मा खालामनांगौ आदा अके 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 आं नोंथांनो रिप्लाइखौ हरगासिनो अके गयारि वाइटिना फरेन सिन्डि ब्लग्स नोंथांनि अरिजिनेल चेनेलजों मानोथो लाइभआव कानेक्ट जायाखै आं चेनेलखौ चेक खालामनो हागौमोन ना आदसा आइटिउब ITUBE टिउब नङा होमबा आइटिउब बिथाङा सोंहरदों स्पन्सार माने स्पन्सारशिप मा खालामनांगौ स्पन्सारशिपबाथाय नोंथाङा खाफाल गोनां होननानै सानना लादो स्पन्सारशिप जुदि नोंथाङा मोनदोंब्ला नोंथाङा स्पन्सार खालामदो बबेबा प्रडाक्टखौ जेनेबा आंनाव मोनसे कम्पानिनि
प्रडाक्टखौ आं जेनेबा रिभिउ खालामनांगौ इउटुबनि गेजेरजों अडियेन्सनो फोरमायनांगौ एड्सनि थ्रुयै अब्ला नोंथाङा बै कम्पानिनिफ्राय प्रडाक्ट जिथु नोंथांखौ प्रभाइड खालामगोन बे कम्पानिया नोंथांनो रां होगोन बेसेबां रां होलायनांगौ नोंथांमोना सानैजों कमप्रमाइस खालामलायदो स्पन्सारशिप मोनदोंबाथ' मोजांनि बाथ्रा बबेबा प्रडाक्टखौ नोंथाङा रिभिउ खालामनांगौ ओमफ्राय नोंथाङा बे कम्पानिनिफ्राय रांखौ लानांगौ बेसेबां लायो बेसेबां होयो नोंथांनाव बेसेबां भिउस फैयो बिनि सायाव डिपेन्ड खालामगोन जुदि नोंथाङा गोबां भिउस फैयोब्ला मोनसे भिडिअ'आवनो ओमफ्राय बे प्रडाक्टखौ नोंथाङा बे भिडिअ'नि गेजेरजों 1 मिनिटनि थाखाय बे प्रडाक्टखौ नोंथाङा रिभिउ खालामोब्ला नोंथाङा रां मोनगोन भिउसनि सायाव डिपेन्ड खालामो गोबां भिउस फैदोंबा नोंथाङा बेखौ स्पन्सारशिपखौ लानानै पेड प्रम'सन खालामनांगोन भिडिअ'आव जुदि नोंथाङा बे प्रडाक्टखौ नोंथाङा रिभिउ खालामो अडियेन्सनो खिन्थायो जे नैबे प्रडाक्टआ ओरै थोरै दा मबाइल आनबक्सिं खालामनाय बा मोनसे प्रडाक्ट बा माबा मोनसे मुलि माबा मोनसे बिदिनो माने देलायनाय मानाय बेबायदि बुस्थु जिखुनु मोनसे प्रडाक्ट जानो हागौ आरो जितु कम्पानिया नोंथांजों जगाजग खालामदों किसुमानाव इमेलबो हरो नोंथाङा आंनि नैबे प्रडाक्टखौ रिभिउ खालाम बेफोरबायदि होननानै खिन्थु बबेबा इमेलफ्रा फेकबो जानला मानला इमेलफोरजों नोंथाङा गोथौआव साननानै माबा खालामलायनाङा बेयाव माने फेक इमेलबो फैयो ओमफ्राय जुदि नोंथाङा फेस टु फेस ओरैनो डाइरेक्ट फनजों बा जुगाजुग बा सोरनिफ्रायबा मोनसे प्रडाक्ट लादों होननानै जुदि बेखौ रिभिउ खालामनांगौ होननानै जुदि रायलायनानै लाखानाया बे बेलेग नोंथाङा बे नोंथांनि भिउसनि सायाव बे कम्पानिया नोंथांखौ पे खालामगोन बेसेबां भिउस फैयो बेयाव डिपेन्ड खालामो ओमफ्राय जुदि भिउस फैयाबाबो आंनि प्रडाक्टखौ नोंथांनि गेजेरजों शेयार खालामनानै होनोब्ला अब्ला बिनिबो मोनसे नोंथांनि सायाव कमप्रमाइस खालामलायनांगौ आरो बे प्रम'सन स्पन्सारशिप होनना बुङो बेखौ जिथु मोनसे प्रडाक्टखौ प्रमट खालामना होनाय दा प्रडाक्टबो जानो हागौ बा मोनसे वेबसाइटबो जानो हागौ बा माबा मोनसे जिखुनु एप्लिकेसनबो जानो हागौ बेफोरबायदि आरो स्पन्सारशिपआ दा मनेटाइज जानाय चेनेलावल' फैया गोबां मनेटाइज जायै चेनेलफोरावबो स्पन्सारशिप दा फैयो खिन्थु बेखौ नोंथाङा नोजोर होनांगोन बे अनलाइनाव फैदों ना अफलाइनाव फैदों अफलाइनाव फैदोंबा खालामजागोन अनलाइनाव फैदोंबा नोंथाङा गोसोआव लानांगोन जानला मानला अनलाइननि प्रडाक्टखौ स्पन्सार्स खालामबा नोंथांनि चेनेला हेकबो जानो हागौ फेक इमेलनि थ्रुयै नोंथांनि चेनेलखौ हेकबो खालामनो हागौ बेयाव नोंथाङा एसे खेल लानांगोन आरोखि बबे वेबसाइटनि बिनि इमेल एड्रेसा मा बेफोरबायदि आरो बाखि स्पन्सारशिप मोनदोंबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथाङा ओरैनो एक्सट्रा आर्निं खालामनो हायो बिनिफ्राय बेनो आरो खोथाया कपिराइट फैनाय भिडिअखौ दानफिनबा खहा जागोनथ' आरो नोंथांना वाच टाइमा खमायगोन जुदि मनेटाइज जायाखैब्ला आरो दानाबाबो नोंथाङा बिनिफ्राय आर्निंखौ खालामनो हाया जुदि मनेटाइज जानायब्ला बे भिडिअनि आर्निंआ बै मिउजिक अनारनाव थांजोबगोन ओमफ्राय जुदि नोंथाङा बेखौ डिलेट खालामनाङा चेनेलावनो थाबाय थाथों वाच टाइमाबो खमायनाङा होननानै सानोब्ला कपिराइट जि फैदों बेयाव बबे मिनिटनिफ्राय बेसेबां सेकेन्डनिफ्राय बेसेबां सेकेन्डसिम मिउजिकआ दङ बा टटेलि भिडिअनि मिउजिक जुदि फार्स्टनिफ्राय लास्टसिम दङब्ला बेखौ मिउट खालामनानै ला बोरै मिउट खालामो बिनि सायावबो आं भिडिअ बानायखाबाय इउटुबनि गेजेरजोंनो इडिट खालामनाङा नोंथाङा भिडिअखौ डिलिट खालामलायनाङा इउटुबाव थांदो क्रम ब्राउजाराव ओमफ्राय भिडिअ इडिटराव थांदो इडिटराव थांनानै ओमफ्राय बेयाव मिउटनि अपसन मोनगोन बे मिउटखौ खालामना होबानो मिउजिकआ गोमोरजोबगोन बाखि भिडिअआल' साइलेन्ट माबायाव एक्टिंफ्राल' फैबाय थागोन आरोखि बिदिबो खालामनानै लानो हायो आरो स्ट्राइक जिथु फैदों स्ट्राइक फैयोब्ला नोंथाङा बे भिडिअखौ दाननाङा स्ट्राइक फैयोब्ला बबे बायदि भिडिअ स्ट्राइक फैदों बेबायदि रिलेटेड भिडिअ आरो दंबावो नामा बेखौसो डिलिट खालामनांगौ स्ट्राइक फैनाय भिडिअखौ डिलिट खालामनाङा नङाबा बे स्ट्राइकआ कन्टिनिउ थाबाय थागोन अके लोगोफोर टाइमाबो गोबां जाबाय बाखि उनाव सावरायलायनोसै नामा 1 घन्टा 6 मिनिट जाबाय सम सम आं बिदिनो लाइभ फैबाय थागोन बारु आरो भिडिअबो आङो लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना थेंक इउ स' माच बेसेसिम जुदि दासिमहालागै नोंथांमोना जि साबैसे दङ दासिमहालागै दं थानायनि थाखाय साबायखर बिदिनो आङो मोनसे नोंथांमोननि सोंनायनि एन्सारखौ होनो थाखाय आं सम सम लाइभ फैबाय थागोन आरो भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन दिनै आङो मिन्थिबाय जे नेक्स्ट मा भिडिअ लाबोनांगौ
मा प्रब्लेम दङ अडियेन्सफोरनाव बिनि सोमोन्दै आं भिजिट खालामनोसै आरो मोनफा मोनफा बिदिनो भिडिअ लाबोबाय थानोसै। बे दहायनो बुंखादों आङो नोंथांमोननिफ्रायसो आङो सोलोंनो मोनो, नोंथांमोननिफ्रायसो मटिभ मोननानै आङो भिडिअ बानायनो सुबिदा मोनो। दा नोंथांमोना कपिराइटआ मोननै रोखोमनि थायो, कपिराइट क्लेम ना कपिराइट स्ट्राइक। दहायनो खिन्थाखादों आङो कपिराइटल' होनबा जायाना, क्लेम आरो स्ट्राइक बिराद फाराग दं बे मोननै बिथोराव। नोंथाङा सोंहरदों दा कपिराइट फैनाय भिडिअखौ दानफिनबा माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा होननानै। स्ट्राइक ना क्लेम बेसो दा। स्ट्राइक फैदोंब्ला बे स्ट्राइक फैनाय भिडिअखौ दाननाङा, डिलिट खालामनाङा। मास मोनथामनि गेजेराव अट'मेटिकलि बे हारसिं डिलिट जालांगोन, हारसिंनो रिमुभ जालांगोन बा टेक डाउन खालामगोन इउटुबा। ओमफ्राय क्लेम फैदोंब्ला नों बे भिडिअखौ दाननो हागोन खिन्थु वाच टाइमा खमायगोन। ओंखायनो क्लेम फैदोंब्लाबो बेखौ दानलायनाङा, मिउट खालामनांगौ। बिनि जिथु नोंथाङा मा पार्टआव नोंथाङा मा सं बाहायदों बेखौ मिउट खालामनांगौ, दानलायनाङा मोनफ्रोमबो भिडिअखौनो। आरो जुदि नोंथाङा दाननो सानदोंबा दाननो हागोन खिन्थु वाच टाइमा खमायगोन। अके, हायो। फरेन हिन्दी ब्लग, गुबुन हिन्दी चेनेलफोरनि भिडिअ क्लिपखौ लाना बड' रावजों अके लिपसिंक खालामनाय, जिथु गावनि वन भइस अभार होनाय होनना बुङो बेखौ लिपसिंक भइस अभार। बबेबा मुभिखौनो होन, बबेबा मुभिनि पार्टखौनो होन, गोबाङानो जों नुयोना सम सम मेमेस बेफोराव, आरो गोबाङानो बिदि भिडिअ बानायो। बेखौ क्लिपखौ 5 मिनिट बा 10 मिनिट लानानै नोङो नोंथांनि रावजों बिनि भइसखौ खोमोरनानै नोंथांनि रावजों नोंथाङा भइस अभार खालामनो हायोब्ला बे चेनेला मनिटाइज जायो। बेयाव जेबो कपिराइट स्ट्राइक बेफोरबायदि गाइडलाइन्स स्ट्राइकनि जेबो प्रब्लेम फैया। गावनि भइस अभार होनांगोन, बिदिखौ हायो, मानो हाया जानो, बिदिखौ हायो। जायो, मनिटाइज जागोन, मानो जाया जानो। नोंथांनि भइस अभार होनांगोन, नोंथाङा बैनि भइसखौ खोमोरजोबनांगोन, मिउजिकफोरखौ खोमोरजोबनांगोन, ओमफ्राय एक्टिंल' खालामबाय थागोन, एक्टिंल' हिन्दीयाव रायलायनायफोरखौ गावनि एक्टिंखौ खालामबाय थागोन, इमसनेल खालामबाय थागोन। ओमफ्राय बिनि खुगाजों मिलायनाय बा नोंथाङा बिदि भइस अभार सोनो हायोब्ला नो प्रब्लेम, बेयाव नोंथांखौ जेबो खालामनो हाया। दानबाय नालाय टाइमा वाच टाइमा खमायगोनथ' आरो नों भिडिअखौ डिलिट खालामबाय नालाय, खालामनाङा। आरो खालामबाय नालाय नोंनो आख' रिउस कन्टेन्ट फैदों होननानै किसुमाना रिउस कन्टेन्ट फैनाय मालायनि क्लिप बाहायनायफोर भिडिअफोरखौ दानजोबसिगोन। 4,000 घन्टा जानांगौआ 1,000 घन्टाल' जानो हासिगोन। 3,000 आनो खमायखायो, 2,000 आनो खमायखायो, बा 1,000 आनो खमायखायो। ओमफ्राय बेखौ आरो खालामफिननो थाखाय इमान खस्थ' खालामबावनांगौ साननानै नाय। ओंखायनो गुबुननि भिडिअ क्लिप्स बाहायिआनो मोजां। लागिले बोसोरसे बोसोरनैयानो जालांथों मनिटाइज जानो थाखाय, होमबाबो गावनि कन्टेन्ट बायदि जाया। लोगोफोर अब्ला दोनथ'लायनोसै नामा? गाज्रि दामोन, गोबाव सम जाबाय, आरो हानायमानिखौ आंबो एसेबाबो एक्सप्लेन खालामना खिन्थाबाय। फुल भिडिअ क्लिपखौ लानानै नों इडिट खालामनो जुदि नों हायोबा खालामनो हायो, जेबो नङा। फुल भिडिअनि खौ लानानै जों जुदि बिदि इडिट खालामोब्ला नोंथाङा रिभिउआ खम जागोन। मानो होनबा फुल भिडिअखौथ' अलरेडि बे नोंथाङा जे भिडिअ हिन्दी भिडिअखौ लादों बे भिडिअखौथ' बयबाबो नायखाबाय नालाय, ओमफ्राय जोंनि बर'फ्राबो गासिबो नायखाजोब्बाय। मेन इन्टारेस्टिं फाननि टाइपनि बा इमसनेल टाइपनि बे पार्टखौसो लानांगौ नोंथाङा। फुल भिडिअ लानानै नोंथाङा बेफोरबायदि भइस अभार होयोब्ला नायनाय अडियेन्सआ खम जागोन नामा आं बेखौ सानो आरो। मानो होनबा बे फिल्मखौ अलरेडि नायखाबाय, आरो नोंथाङा बेफोरबायदि फुल भिडिअखौ लानानै भइस अभार होनो सानदों, अब्ला नों गावनो भिडिअ बानायनानै नोङो भइस अभार होनानै गावनि अन कन्टेन्ट मानो हाया? फरेनार्स हिन्दी ब्लग, जुदि मोनसे हिन्दी
मुभिखौनो नोंथाङा लानानै भइस अभार होनो सानदोंब्ला अब्ला गावनि अरिजिनेल कन्टेन्ट बर' रावजों नों भिडिअ बानायनानै नोंथाङा मानो भइस अभार होनो हाया हागोन ना नोंथाङा अभियासलि होमबा बेयो बेनिफिटसिन जागोन बैखौथ' हिन्दी मुभिखौथ' बयबो नायखाजोबखाबाय हिन्दीयावनो नायखाजोब्बाय आरो दा नोंथाङा फुल भिडिअ इमान खस्थ' एनारजि होनानै भइस अभार होनो सानदों 3 घन्टानि फिल्मखौ नोंथाङा जे बुंदोंना फुल भिडिअ होननानै स' बेफोरबायदि होनो हानायनि टाइम दङब्ला नों गावनो अन कन्टेन्ट बानायनानै भिडिअ नों 5 मिनिटनि थाखाय नोंथ' भिडिअ बानायनो हायोना बेखौ एसे साननानै सिन्था खालामनानै बानाय आरो बाखिथ' जेबो प्रब्लेम गैया बानायनो हायोबा बानायनो हागोन बेनो दे लोगो मोनलांबाय थागोन लोगोफोर स' थेंक इउ स' माच आंजों बिसिम बे टाइमसिम जगाजग जाना थानायनि थाखाय आङो बे लाइभखौ एसेयावनो दोनथ'नाय जागोन फेसबुकआवबो लाइभ फैनांगौमोन आं मोनसे माबानि थाखाय दिनै फैनो हाथ'ला नेक्स्ट टाइमाव आं फैगोन फेसबुकआवबो लाइभ फैनांगौ आरो बिदिनो आङो आपडेट लाना फैबाय थागोन गाबोन हायोब्ला गाबोननि टपिकआनो जाहैबाय जोङो मिउजिकखौ फ्रि कपिराइट न' कपिराइट संस मिउजिक बबे साइडनिफ्राय लानांगौ माबायदि मिउजिकखौ लानांगौ जेरावनोखि बे मिउजिकखौ लायोबा माब्लाबाबो लाइभआव कपिराइट स्ट्राइक फैया क्लेमबो फैया जेबो फैया नोंथांनि चेनेलाव जेबो प्रब्लेम जाया भिडिअआवबो जेबो प्रब्लेम जाया बबे वेबसाइटनिफ्राय लानांगौ बोरै सिनायनानै लानांगौ बिनि सोमोन्दै आङो भिडिअ लाबोनो नाजागोन नेक्स्ट भिडिअ अके लोगोफोर अब्ला भिडिअखौ एसेयावनो आं दोनथ'नोसै लोगोफोर गाज्रि दामोन जि सोंहरनांगौ नोंथांमोना सोंहरखाबाय अडियन्सआबो खम जाबाय अब्ला बे लाइभखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ जुदि आं चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाय बे भिडिअखौ लाइभनि गेजेरजों नायाखैब्लाबो लाइभ बन्द' जानायनि उनाव नायदोंब्लाबो बिथांमोना सापर्ट खालामदो अब्ला आं बे लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल